पिस बेनो गासिबो जोंनो फोरमायजोबखादों बयनोबो जाम्बा जाम्बिनो नुसारजोबखानाय माने बे जाखौ आं बुंगोन बियो गामि गामि जाफ्लेजोबखानाय बयनिबो न'खरनि सर्ट केस गेब्रुनाय सोरनिबा बाइक गेब्रुजोबनाय बाइक फानजानाय बिदि जोखासोखा नालाय दा बाहाय पलिटिक्स दङ पलिटिकेलनि षड़यन्त्र बियो बिथांमोना गोसो गोरबोजों दिनैहाय बिथांमोना फोसाबाखै दिनै ग्रासरुट लेभेलनि आनसलिक लेभेल इउनिट लेभेल बे इउनिट एबसु थायोना बिस्राबो एबसु इउनिट आरो आनसलिक बिथांमोना नोंगौ एक्सुवेलि गोजौनि निर्देश मथे बिथांमोना एवारनेसखौ लादोंमोन एवारनेसआ जाहैबाय माने सांग्रांथि मेलखौ बिथांमोना लानानै बुंदोंमोन जे जों बिदि बिदि जानांगोन जाथि हिसाबै जों गोदोसोबाय गथ' गथायखौ जों मोजाङै सिखा दिखा होनांसिगोन दा सिखा दिखा होनोबा जों मोनसे पार्टि नांगोन जोंबो हाजोबला हास'ला बोरै हास'नांगौ बिसोरलाय ओरै बिटिसि अफिसावसो खारनांगौ ना जाथिखौसो नायबाय थानांगौ जाखो गतिके बिसोर नायसन आफाद दाना होथारनांगोन नायसन आफाद दाबायब्रा गामि गामि नायसन आफादा दिनै थानाय मानो नायसन आफाद नांगौ नायसन आफादालाय आरो मा बबे गेजेराव मानो हाफैलायखो नायसन आफादा मारै बे प्रमद बर'नि 100% गोरोन्थिखौ बोरै आजावनानै लानांगौ जाखो बोरै आजावगोन बे गोरोन्थिखौ बेथ' बिराद गिदिर गोरोन्थि सुख'थ्र' हायै गोरोन्थि नायसन आफादा गामि गामि जेन'बा गामि दरसेनिफ्रायनो आमुखौ सेक्रेटारि आमुखौ प्रेसिडेन्ट आमुक मोनहा 11 जना मेम्बार 6 जन 7 जन मेम्बार बानायना होबाय मा दरखार दङ बिसोरखौ बानायना बिसोर मा मावनो हागोन गामिखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना मागोन बे गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला गथ'फोरजों बिसोरथ' टिम थायो गामियाव साबा जायोबा साबाजों ज' जाना बुहैयो दम होयो गावसोर मानो हमनो हादिया गामिना हमना हरदों आंनि मेगनावनो लोथो लोथो गान्जा फेनानै ड्राग्स जानानै गावसिनि अफिसावनो सासन खालामदों बिमा बिफाखौ लेंहरबाय बुजायना हरबाय बेसोरखौ बुनानै दामखावनानै जेलाव हरोबा गावस्रा बहत मोना बेनिखायनो बिसोर सासन खालामनो हाला बे षड़यन्त्र नङा पलिटिकेलनि षड़यन्त्र नङा आरो बिसोरो मानो थाखाय हाया बिथांमोनानो बुङो दाबु दे अमुक दाबु हाब गाज्रि जागोन नोंखौ डिजल्भ खालामनो हागौ गावजों गाव बिदि बुंलायसै प्रमद सारा डिजल्भ खालामहरगोन डिफेन्सारा जानोब्ला दाबु फिल्डखौ गाज्रि खालामनानै लानो नाङा इलेक्सन खाथिफ्राव नैबेसोब्रा फाग्ला नों मोनसे जाथिनि सिनस्रि होननाय संगठना राजनितिखौ साननांगौ नामा बिसोर नुबाय थाना आरो गभर्नमेन्टआव मा डिमान्ड खालामनांगौ खालाम संगठन सालायनो उसुबिदा जादों गभर्नमेन्टआव डाइरेक्ट थां नोंसिनि एगेन्स्ट हिसाबै जों गसङाखै राव भटार्सखौ जोङो भट मुगाव होनाङा होननानै बुङाखै नोंथांमोननि थाखाय जोङो फ्रि लामाखौ हगारना होदों रायजो राजाया गोसो बायदि फ्रियै दिनै भट होनानै नोंथांमोनखौ सरकार दाहोदों बेनिखाय जों नोंथांमोननि एगेन्स्ट हिसाबै गसङैखाय जोंनो एरखम प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ नोंथांमोना जोंनो सुफुंनानै हरथारनांगोन जोंहा बिदि बिदि गथ'फोरनो आनसलिकआव जेसेबांनाखि मेम्बार दङ 8 जन मेम्बार दङ बिथांमोनखौ बेनिफिसियारि हिसाबै नोंथांमोना इसु खालामनांगौ बिथांमोननि ड्रेसनि थाखाय आरो जाहा जानायाव बिदि प्रब्लेम जादों पार मान्थ 8,000 थाङो बे पार मान्थ 8,000खौ नोंथांमोना अनहरनांगोन बा माबा मोनसे आसनिनि गेजेरजों जोंखौ थांनानै थानो होनांगोन सोर गभर्नमेन्टलै बियो जोंथ' हारियाव थादोंबाबो नुबोदों 2006 ना 7निफ्रायनो बिथांमोना बिपिएफ सरकारजों गसंथेनानै बिखाफोर दाननानै होबथानाय लामा होबथानाय बे साइडजों बिजों हाबनो मोना नैबे बाउन्डारिनिफ्राय हाबनो मोना बाउन्डारि खानानै होदों बिपिएफआ ओरै खस्थ' मस्थ' सोर सोर हाबै खोमानानै बिपिएफ बानायोबा आरो बे गामिनिफ्राय जुदि बिपिएफ सापर्टार दङब्ला बेखौ थांनानै दम हैदों सोरखौबा बुदों गं होनानै लाम लाम सिनस्रि बेरगाव होदों मानसा जाहोदों जों हाग्रायाव थानायब्रा जों मिथिजोबो आरो जोंनि रायजो राजाया दासिमबो दा बुजिबाय मैया दाख्लैसिमाव बुजियाखैमोन दिनैनिफ्राय बुजिनो हागौ जे गामि एरियायाव हाग्रामाया मा होफैदों मा दं बे जायगायाव सोरनो न' हरदों सोरनो लामा होदों नङा होमबा रायजो राजानि कुइसना बे दा सा एरियायाव खिन्थु बे नङा रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बन्चित खालामनाया एबसु आरो एनडिएफबि आं एनडिएफबि अब्लाबो आं बुंनानै लाबाय आं मानो बुंनानै लानांखो खारन लामा मोजां जायोब्ला आर्मि पुलिस थाङो जाहा एसे टेकनिकेल प्रब्लेम जायो आरो बेहाय लामा मोजां सहैयोब्ला रायजो राजाया बिपिएफनि जागोन इउपिपिएलआ बहत मोननाय नङा नैबे जिनिसाव एबसुआ होबथाबाय थादों जों हाग्रायाव थाग्राया खिन्थु होबथायाखै जाहा माखासे समाव सासपेनसन अफ अपारेशनाव फैनाय माखासे एनडिएफबि थालांनाय दङमोन बिथांमोनहाबो दिनै बै समाव आं खिन्थु सोरखौबा सिथुनानै बुङाखै पार्टि हिसाबैसो आं बुंदों दे दा जिहेथु गबिन्दआ खुंथाइ गोहोआव दं हिसाबै गबिन्द बिथांनि थाखाय आं बुंनो गोनां जादों गबिन्दआ नैबे मासिखौ मोननो थाखाय बै समनिफ्राय एबसुजों बिदि सोमोन्दो थानानै एबसुजों सालायजादों बिनि थाखायनो लोरबांथिया फैबाय थादों
आरो बै जायगायाव लामा सहैनांगौआबो न' सहैनांगौआबो सहैयाखै खारन बिपिएफआ नोङो भटार्सखौ मोनासै इउपिपिएल हिसाबै गथा हमथा जाबाय आरो बे जायगानिफ्राय दिनै बिपिएफनाव सेंसन बिनानै लायनो हानाय मानसियानो गैला आं जेराव सापर्टखौनो खालायाखै बरखौनो जोंनिफ्राय होआखै नंगौना नङा रावा बिसो फैदों ना दा लायनोबो साहस हाला आरो बिथांमोनाबो फैनानै बिसोरनो जासिफैनो हाला बेबायदि माखासे गेप कमिउनिकेसना जानानै फैदों आरोखि बेयावनो गेप थादों दुखुनांथावा बे आरोखि दा एबसुखौ आङो बुंनो थाङा एबसु हिसाबै ग्रासरुट लेभेलाव गासिबो थिगानो दं मोजां बिसोरो सालायजादों गोजौजों डिफेन्सजों दा डिफेन्सआ पलिटिकेल लाइनाव खारगासिनो दङ दा गाव माब्रैहाय एमएलए आव गसंहैनो हाफिनगोन बा बिटिसि आव बोरैहाय सिट मोनगोन बे सिस्टेमखौ दा लामा लानानै गावनि ग्रासरुट लेभेलखौ इउज खालामदों इउज दा बेनो जादों एवारनेस प्रग्रामा दा बेखिनिजोंनो आरोखि बेनो दे गोजोन्थों बियो खोब लाजिथाव आरो मुगैथाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय बिथाङा बर' जानानै सासे मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनानै जे बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ माने सोंखारिनाय बायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों बियो खोब मोनसे लाजिथाव आरो गावनि जे आंगो माने मोनसे जातिनि हारिनि जे सिनस्रि आफादखौ बेबायदि बुखिनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौल' बुंनाय जायाखै बियो सम्पूर्ण दिनै बर' हारिखौनो दिनै बुंनाय जादों लाजि फोनांनाय जादों दा बिथाङा गाव मबे सेन्सजों बुंदों बियो मोनसे ओरै मुगैथाव आरो गुबुन हारिजों बे मोनसे लाजिथाव बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों बिनि थाखायनो जोङो बुंगोन बिथांखौ गुरै रिकुवेस्टबो खालायगोन आरो जोङो वार्निंबो होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मानव गेदेर आफादगिरिखौ बुंनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ गावसिनि आफादखौ दिनै दहाय होनानै थानानै खामानि मावनानै दिनैनि थारिखआवहाय माने आफादखौ नेवसिनानै बिथांमोनहा गुबुन मोनसे आफादखौ दिनै गाज्रि बुंनाया बियो लाजिथाव मुगैनांथाव जाय मानसिया आफादनि डिसिप्लिनखौ बिथांमोनहा मेनटेन खालामनानै सोलिबोदोंमोन आरो बेबायदि मानसिया दिनै गुबुन मोनसे आफादखौ जे बर'नि माहारियारि आफादखौ माबोरै सोंखारिनो हाथाव बिदिबाथ' बिथांमोननि जे आफादाव थानाया ओरैनो नंखायफानायसो बिथांमोनहा आफादखौ ओरैनो जास्ट गावसोर मोनसे हाथियार हमनानै बिथांमोनहा थाबोदोंमोन बिदिबाथ' दा बिनि थाखायनो दिनै जाय आफादखौ बिथांमोनहा रेसपेक्ट होनो रोङा हनार होनो रोङा बियो गावनि आफादखौबालाय मा बेसेबां रेसपेक्ट होगोन हनार होगोन दा बिनि थाखायनो गुरै खावलायदों आरो जोङो वार्निंबो होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ दिनैनि थारिखआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर सुक्ति जालांबाय बिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगासिनो दङ दाबावै जे बाउन्डारि जोंनि एक्सटेनसन जानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि जे माखासे दिनै गामिफ्रा दिनै सोसन जाबाय दा बेनि थाखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकार दिनै प्रेसार होबाय थादों रायलायबाय थादों जे जोंनि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन बियो गोख्रैनो जानांगौ दा बेवहाय दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे खामानिया आद्रा जायोबा खामानिया मावफुंजायाबा बे निस्सय डेफिनेटलि बियो सोमावसारनायनि मोनसे महराव फैगोन बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंदों दा दिनैनि थारिखआवहाय दिनै बिटिआर सरकारखौ दिनै बा बिटिआरखौ दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' मानगोनां बिथांमोना दिनै सालायदों होननाया बे माने जुक्तियानो नंथावा मानो होनबा दिनैनि थारिखआवहाय जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बेवहाय दिनै नांगासिनो दं आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसना बहा जायो सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव बियो टेबोलाव जायो दा टेबोलाव नांगौबा दिनै पलिटिसियानफोरखौ जोङो प्रेसार होनांगोन माखासे लबिबो देखायनांगोन दा बे बाथ्राफोरखौ दिनैनि थारिखआव जोंनि साधारन रायजो राजा मानगोनां बिथांमोना बुजिखायो दा बेवहाय दिनै सोरबा सासेया दिनै मुं सुनानै गाज्रि होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गाज्रि मोनहोनाय बियो माब्लाबाबो जानो हाया बिथांमोनहा दिनैनि थारिखआवहाय बिनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो दिनै बिथांमोनहा दिनै रायजो राजाखौ थगायनो सानदोंबा बियो गाव गावनिसो मोनसे बियो खहा जागोन दा बेनि थाखायनो जों खावलायदों गुरै आरो वार्निंबो होदों बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनायनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जानगाराव थानांगौ इयुनावहाय बिथांमोननिफ्राय आरो जों बेबायदि मोनसे कमेन्टखौ बा बेबायदि ससियेल मिडियायाव जोङो नुनायखौ जोङो लुगैयाखै मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय दिनै हारिनि थाखाय जातिनि थाखाय खामानि मावबोदों गोबां समाव दिनै दाङाबाजि जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां फारसे गसंथेनानै दिनै खामानि मावदों दिनैहाय सोलोंथाइनि फारसे दिनै जावरिखांनाय दिनै लाबोदों दिनै गामि गामि
एवारनेस होदों रायजो राजाफोरखौ मोनसे क्वालिटि गोनां इडुकेसन लाबोनो थाखाय आबादारिफोरखौ खामानि मावहोनो थाखाय दिनै हारिमु बिथिङाव जौगाहोनो थाखाय दिनै खामानि मावदों दिनै बहाबा नायसं आफाद दानाया बे गामिनिनो मोनसे बिबान दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो गामि गामि थांनानै बेवहाय दिनै बेङैनो हाया बिनि थाखायनो गामिखौ मोनसे नायसं आफाद दानानै होनाया बियो मोनसे गोजोनथाव बाथ्रासो रायजो राजाया दिनै बेवहाय मा जादों मा जायाखै बेखौ गामियानो बिजिरनो हानाय मोनसे राइट्स दङ बे हिसाबै जोङो दिनैनि थारिखआव गामिखौ मोनसे रेसपन्सिबिलिटि दायथ' होबोदों नों आं बयबो जुदि जाथिखौ दानायनि थाखाय हारिखौ दानायनि थाखाय बयबो रेसपन्सिबिलिटि लायाबा जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिबानगिरिफ्रा जुदि लानानै बा बबेबा मोनसे माहारियारि संगठननि आफादाल' जुदि जाथि दानायनि बिबानखौ लायोबा दिनैनि थारिखआवहाय बियो फेलार जागोन दा बेनि थाखायनो हकल जोंनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै जायफोर गोथाङै दङ जायफोर दिनै ससाइटिखौ दैदेनदों समाजखौ दैदेनदों गामिखौ दैदेनदों बा न'खरखौ दैदेनदों बे बिथांमोनहा बयबो फरायसायानो जा दिनै बयबोहाबो मोनसे बिबान दङ जाथि दानायनि हारि दानायनि दा बेनि थाखायनो बयबो जों दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटि लानांगोन नङाबा दिनैनि थारिखआव जों जाथिया बबेजों थांगोन बबेजों मागोन बेखौ जोङो इयुननि समावहाय जों बुंनो हानाय नङा मानो होनबा दिनैनि थारिखआव गोबां माखासे लाइमोनफ्रा रं ट्रेडजों थांनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों बा लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों थांनायखौ नुनो मोनदों दा बेखौ दिनै गामियानो डिसिसन लानांगोन गामियानो बिजिरनांगोन बाहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै न' बिजिरनो हानाय माखासे सम थासारि गैया दिनै गोबां माखासे हाबाफारिफोर थायो दा बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियाआव माने गाज्रि बुंनाय मानाय बेबादिखौ जोङो दिनै बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ होननानै बिथांखौ बुंदों आरो इयुनावहाय जोङो आरो बिथांनिफ्राय जोङो बेबायदि माखासे गाज्रि बा मुगैथाव बा जोंनि बर'नि गेजेरावहाय गुलाय गुजाय मोनसे थासारि सोमजिहोनाय बेबायदि कमेन्टखौ जोङो लुबैयाखै